Hello friends, बरायबाय चेनेलाव फिन खनसेबाव दायो नोंथांमोना नायगासिनो दङ बड' जब इनफ' अफिसियेल इउटुब चेनेलाव दिनै सानडे दा बेनिखायनो जों सावरायगोन स्पेसियेलि बेनो जाबाय आसामनि स्किम अरुनदयनि सायाव आरो सरकारि न'नि सायाव सेन्ट्रेल स्किम PMAY-G आरो आइडि मोननाय फार्स्ट लिस्ट सार्भे एबा न' मोनगोन नामा दायो थ' बेनि सायाव जों कभार खालामगोन बेखायनो नोंथाङा भिडिअखौ नायजोबजासिम नङाबा बेबादिनो स' नोंथांमोना कमेन्ट्स खालामबाय थागोन आरो आन्दायबाय थागोन दा राङा हाबबाय आरो हाबगासिनो दङ नाथाय खायसे मोनासै मानि थाखाय मोनाखै थगायबाय नामा गोबांथार बेबादि सानदों साबमिट खालामदोंमोन नाथाय मोनासै होननानै गोबां कमेन्ट्स खालामदों बेनो जाबाय अरुनदय दा एक्चुअलि राङाथ' हाबबाय नै नोंथांमोननि एकाउन्टआव 1950 राङा हाबबाय 2 डिसेम्बरावनो हाबदों जेरै सिमा खोथा होदों थिग बेबादिनो राङा एकाउन्टआव हाबबाय बेनो जाबाय 3.0 खोथाया जाहैबाय 3.0 आव सोर मोनदों मोनाखै जों बेखौनो सावरायनोसै दा जोङो मोनसे पर्टेलाव फैबावबाय अरुनदयाव फैनाय लोगो लोगो स्किमनि नामासो जाबाय 3.0 माने खनथाम एप्लाइ जाबाय आसाम स्टेटआव बिनिखायनो लाख लाख आइजोफोरा मोनबाय दा बे नङा जे 1.0 2.0 आ मोनाखै बे नङा माने बे 1.0 आबो सिगां एप्लाइ जाना मोनबाय अके हमना ला 830 मोनदों नोंथांमोना गोसोआव दङ 2020 आव लन्च जादोंमोन थिग बेनिफ्राय बारायनानै 1000 सोदोंमोन नङा होमब्ला थ' बेखौ गोसोआव दङ जायफ्रा मोनबाय थायो आरो थिग बारायनानै दायो 1950 रांखौहाय बेखिनि खालामफैबाय आरो मोजां खबर जानुवारियाव मोनसे स्पेसियेल गिफ्ट फोरमायगोन होनना बुंदों बेनो जाबाय जाय आइजोफ्रा अरुनदय मोनबाय थायो बिथांमोननो जानुवारि 1 तारिखआव मोजां खबर स्पेसियेल गिफ्ट होगोन होननानै सिमा फोसावदों नायोब्ला स' बेखौ नायोब्ला राङा बारायनो हागौ दा जों हमनानै लानो हायो रां बारायोब्ला एसेबांबो बारायनाय नङा जुदि बारायबा बेखिनि राङा बारायनो हागौ अके दा बेखौहाय जेब्ला 1 तारिख जानुवारिनि फार्स्ट डे जायो अब्ला बिथांमोना एनाउन्स खालामगोन दा बाथ्रा जाबाय फर्म साबमिट खालामदोंमोन आरो खालामाखै 3.0 आव बेखायनो रांखौहाय खायसे मोनासै दा सरकारनिफ्राय मोनसे गाइडलाइन्स फैदोंमोन आरो आंबो नोंथांमोननो फोरमायबाय थाखादोंमोन नाथाय खायसे बुजिया खायसे बुजियो नैबे 3.0 आव दा माखासे टारगेट हरदोंमोन बिनिखायनो 1.0 2.0 खौबो साबमिसन खालामहोदोंमोन जायनि जाउनाव बे 3.0 आव एप्लाइ खालामफाबासो नोंथांमोना पर्टेलाव हाबदों आरो बे पर्टेलखौ एप्रुभ खालामनानै बेनिफिसियारिखौहाय रांखौहाय होनाय जादों अके बिटिसि जा आसाम जा दा बेखायनो सानदों खायसे 1.0 मोनोमोन 2.0 मोनोमोन नाथाय दा मानो मोनासै जाहोना बेनो नोंथांमोना 3.0 आव साबमिट खालामाखै एबा खालामजायासै एबा नोंथांमोना एप्लाइ खालामासै जायनि जाउनाव रांखौ मोनासै दा बेखिनियानो डिटेल्सआ आरो जुदि थालांदोंबा मा खालामनांगौ दा बिथां बिटिसिनि जेनाखि लिडारफ्रा बुंदों जे जुदि थालांदोंब्ला थाबैनो माबा मोनसे राहा लागोन सोसननायनि राहा लागोन आरो बेखौहाय डिसि बिथाङा खामानिखौ मावगोन बेबादि रिपर्टखौ होगोन होनना बुंदों दा बे बेसेबां सैथो नेक्स्ट लेभेलाव मोनथिसिगोन नाथाय आंनि जेनाखि एक्सपिरियेन्सआवहाय डिसिफोरा माखासेखौ सोसननो हायो जायफ्राखि इलिजिबल जायनाखि इलिजिबल मोनथावगौ बिथांमोना माखासे सोसननायनि खामानिखौ मावनो हायो नाथाय बे एसे टाइम लायो प्रसेसजों थांनांगौ जायो बे नङा जे दिनैनो सोनो हागोन बे नङा माखासे प्रसेसजों थांनांगौ जायो जुदि बे प्रसेसखौ मावोबा नेक्स्ट जानुवारियाव जायफ्रा थालांदों जुदि पर्टेलाव हाबोबा थ' नेक्स्ट 10 जानुवारियाव रांखौ मोनफागोन बेनो जाबाय अरुनदयखौ अल आसाम दा बेखायनो नेक्स्ट केसटि सोनाया 10 जानुवारियाव सोबावगोन दा बेबादिनो सोलांबाय थागोन दा बेखिनियानो बुजिबाय नोंथांमोना देन बेनिफ्राय बेनो जे राङा जायनाखि दाखालि 2 डिसेम्बराव हाबाखैमोन ना थ' बियो मैयाबो हाबदों अके स' मैयाबो हाबदों आरो लोगोसे किजानि 15 डिसेम्बरसिम हाबनोबो हागौ दसे नेथ'बावदो जायनाखि राङा हाबाखै दा बिनि उनाव जुदि 15 डिसेम्बरनि सिगां जुदि हाबाब्ला एबा बिसिम हाबाब्ला स' नोंथांमोना रांखौहाय मोननाय नंला माने नोंथाङा पर्टेलाव एप्रुभ जायाखै दा बेनो एप्लाइ खालामदोंमोन जानांगौ फर्म साबमिट खालामदोंमोन जानांगौ नाथाय खायसेया रेजेक्टबो जायो जेरै रेशन कार्ड गांसेजोंनो सानै साथाम खालामदोंबा सासेल' मोनदों सासेया रेजेक्ट जादों थिग बेबादिबो जानो हागौ आरो बेंकआव नोंथांमोननि एकाउन्टआ प्रब्लेमबो दं जानो हागौ आरो अके दा बेखिनि दानिया जों फैबाय PMAY-G जेनाखि नोंथांमोना दायो सरकारि न'नि सार्भे जागासिनो बेखौ नुदों दा फिन खनसेबाव सार्भे जाबावदों माने रिचेक खालामदों जायखौ दा सार्भे खालामदों बिथांमोनखौ बुङो चेकार अके थ' बिथांमोनखौ मा होनो बेनो जाबाय चेकार थ' बिथांमोनखौहाय दायो फिल्डआव हरनाय जाबावदों ब्लक लेभेलनिफ्राय जे बिथांमोना जेनाखि इलिजिबोल नंगौना नंमारा बेनिफिसियारि बेखौ फिन खनसेबाव नायनो होबावदों नाथाय बे नङा जे दानो थांनाय लोगो लोगो जायनाव थांदों बे न' मोनथारगोन आरो जायनाव थाङाखै न' मोननाय नङा बेबादि टटेलि नङा दा बाथ्रा जाबाय आइडि फैग्रोनांगोन दासिमबो आइडिया फैथ'वाखै दे आरो जेब्ला आइडि फैयो बेखौहाय BCDC अफिसावनो बेखौहाय सिथाबनानै दोननाय जागोन एबा हरनाय जागोन आरो ब्लक लेभेलावबो नोंथांमोना नायफैनो हागोन दा मात्र जेनाखि PMAY-G सिगां
जायनाव सार्भे जादोंमोन नोंथांमोना जब कार्डखौहाय एक्टिभ खालामनानै लाथारनांगोन दा बेखौ बोरै एक्टिभ खालामो बेनो जाबाय गांसे जब कार्डआव गोबांथार लिंक थायो बेनो जाबाय नोंनि एकाउन्ट नाम्बार नोंनि आधार कार्ड नाम्बार बे लिंक थाथारनांगोन मोनथामजों होमबासो नोंथांमोननि जब कार्डआव एकाउन्टआव किस्ति एबा नोंथांमोननि फैसाखौ न'निखौ सोनाय जागोन दा बेखायनो बैंक एकाउन्टजों आधार कार्डजों लिंक खालाम बेनिफ्राय जब कार्डआव बेखौहाय लिंक खालामथारनांगोन होमबासो नोंथांमोना मा एक्टिभ थागोन बेखायनो दा ब्लक लेभेलाव जुदि एक्टिभ गैयाबा नोंथांमोना आपडेट खालामना लाहैयो ब्लक अफिसाव थांनानै होमबानो नेक्स्ट लेभेलाव नोंथांमोना किस्ति मोनगोन आरो जुदि नोंथांना जब कार्डआनो गैया लोगो लोगो जब कार्ड एप्लाइ खालामनो हायो ब्लक अफिसाव मात्र आधार कार्ड लांफा भटार कार्ड लांफा बैंक पासबुक लांफा स' नोंथांमोना अब्लानो जब कार्ड मोननो हागोन लोगोसे फट'बो नोंथांमोना लांफानांगोन दानिया बे न'खौ माब्ला मोनगोन बेनो जाबाय 2026 आव मोननाय चान्सआ दङ जेब्ला सेन्ट्रेल गभर्नमेन्टआ अर्डार होगोन अब्लासो बे न'खौ मोनगोन दायो दाखालि सेंक्सन लेटार होनाया सिगांनिमोन दायो गोदाना मोनथ'नाय नङा बे टाइम लागोन नाथाय आसाम बिधान सभा इलेक्सननि सिगां फार्स्ट किस्तिखौ मोननोबो हागौ जेब्ला अर्डार फैयो दा बेनो नोंथांमोननि थाखाय लेटेस्ट आपडेट दा आसा खालामो नोंथांमोना गासैबो बुजिबाय